खेराइ फोरबोखौ दिल्ली बड'लेण्ड भबननि द्वारका नगराव थानाय गोथार बाथौ थानसालियाव सानसेनि हाबाफारिजों आवसे खेराइ फोरबोखौ जोबोद गाजा गोमजा खुंफुंदों आरो मोनफ्रोमबो बे आवसे खेराइ फोरबोनि हाबाफारिखौ फारि फारि दिन्थिफुंनो थाखाय बाथौ बिबुंसारनि केमेरा पार्सन देस बसुमतारीखौ खावलायबाय। नोंथांमोना नुनो मोन्दों जे बाथौ बिबुंसारनि बे हाबाफारिनि गेजेरजों दिल्लीनि बड'लेण्ड भवन द्वारका नगराव थानाय बे आवसे खेराइ फोरबोआ दिनै जोबोद गाजा गोमजा खुंफुंदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों मोन्थिनो हादों जे बाथौ धोरोमा दिनै आसामावल' थानायाखै, आसामनि गुबुन गुबुन हादोरावबो दिनै दिल्ली बायदि मोनसे राजथावनि दिनै बाथौ धोरोमनि आवसे खेराइ फोरबोआ जाबायदि गाजा गोमजा खुंफुंदों। बेनि Dohai Afa, Nuwatari, Anan Gosai, Borai Bathौ, He, Nuwatari, Jiउनि बिफा, बयनिबो गुदि बिजौ, नों आफा, बोराइ बाथौ, नै जों दिनैनि बे गोथार आवसिया खेराइ फोरबोआव नों होनाय सोरांनि गियानखौ गोरबोआव जुना लाना हांख्राय हरदों, गाबज्रि हरदों। जों बयबो गोथारै दहाय आफा बोराइ बाथौ, खोनासं, नों खोनासं, खोमा सुना मोजाङै खोनासं, सोरगोआव दंब्ला सोरगोआव खोनासं, हादाबाव दंब्ला